आं दिनै बानायदों टेस्टि दाउनि गांखंखौ भाजा। दानो बेखौ 2 मिनिटनि थाखाय आङो संख्रि एसे होनानै बयल खालामनानै लाग्रोबाय आरो जानाखि गांफोर दं बेफोरखौ साफा खालामनानै सुनानै दोनबाय आरो बेयाव आङो टमेट' 2 लादों बेयाव होनो थाखाय बेखौबो हानानै लाबाय आरो बेयाव होगोन सामब्राम गुफुर, हाइजें आरो सामब्राम दरबा आरो बानलु। दानो सामब्राम गुफुर आरो हाइजेंखौ आङो देनानै लाबाय आरो बेयाव दानो सामब्रामखौ आङो हागोन। सामब्रामखौ बारा फिसा फिसा हाया, बेयाव गिदिर गिदिरैनो हागोन आङो आरो बानलुखौ हाखावनानैल' होफानोसै। एवनायावनो गेब्लेखायो बेफोरो आरो सामब्रामखौ आङो एसे गथा गथा थानायनि थाखाय गिदिर हादों। बेयाव थावा दुंबाय आरो बानलु आरो सामब्राम गुफुरखौ आङो होसनबाय आरो बेजों लोगोसे जानाखि टमेट' हानाय दंमोन बेखौबो आङो बेयावनो होफाखाबाय गेब्लेनायनि। टमेट'आबो नै रेबबाय, दानो बेयाव आङो दाउनि गांखंखौ होबाय। बेयाव आङो फुड कालार एसे लगायनानै लादों आरो सामब्राम गुफुर आरो हाइजेंनि पेस्टखौ बेयाव होबाय। संख्रि एसे होबाय नांनायनि आरो गरम मसला पाउडार, दुन्दिया पाउडार, रेड चिली पाउडार, जीरा पाउडार, जीरा पाउडारखौ होबाय दासो। बेखौ एसे एवनानै दसे खोबहाबनानै बिनि दैफोरखौ रानहोनि। सामब्रामखौ बिदि बेदराव बिदि गथा गथा थाबा मोजां मोनो जानो, ओंखायनो सामब्रामखौ गिदिर गिदिरै हादों। दानो दैया राननानै थाव ओंखारबाय बेदरनि, बेयाव होबाय आङो सया सस 1.5 चामचनि जखायाव होबाय आरो टमेट' केचाप बेखौबो 1.5 चामचनि जखायाव होबाय। बेखौ दसे एवबानो जासिगोन। जाबायानो नै रेडि। जों बेखौ ब्रेडजों जानोसै।